नानिनि मेथाइखौ जानो होदों एसे सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालामो लोगोफोर रावबो अनलाइन गैया नामा कमेन्ट खालाम हेल' लोगोफोर सोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालाम लोगोफोर सान्दुंआ मोदान दं जों ओंखाम संखांदों जोंहा सानजौफुनि जाथ'वाखै ओरैनो अनलाइन थानो होननानै दसे जिरायथ'दों रावबो अनलाइन गैया मिनिथावथाव हेल' कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट गैला रावबो अनलाइन गैया दिनैहाय
lie down. जाथ'आनो थुनुरास फैबासो जागोननो दसे जिरायथ'नोसै हेल' रावबो अनलाइन गैया हेल' सोर सोर अनलाइन दं lie down लोगोफोर सोर सोर अनलाइन दं लाइक खालाम हेल' लाइक खालाम गोदान नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां
बाय बाय एलबिखौ दोनथ'नोसै बाय बाय